जाय समाव नखरा खुनुरुखुम सोलिबोदों, जाय समाव महामारी कर'ना भाइरासनि थासारिनि थाखाय हाजिरा खामला मावनो हानाय थासारि गैया, बे दुखुनि समाव आरो दुखु होफैदों हाग्रानि मैदेर फालोआ। जाथाया जाहैबाय बाक्सा जिल्ला बरबरि थानानि सिङाव थानाय बान्दोगुरि गामियाव हाग्रानि मैदेरा न'खौ सेफायलांजोबदों। नखर बिगोमानि जिउआ खुनुरुखुम रैखा। बाक्सा जिल्ला बरबरि थानानि सिङाव थानाय बान्दोगुरि गामिनि सोरगोआरि बिफा बरदा मुसाहारि आरो मुस्रिमा सावस्रि मुसाहारिनि फिसाला राकेश मुसाहारिनि न'खौ थांनाय हरनि 1 रिंगायाव हाग्रानि मैदेर फालोआ थेर बेथेर खालामना सिमफायना गालांजोबो। बे जाथायाव राकेश मुसाहारिजों लोगोसे बिथांनि नखरनि सुबुंफोरा मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय खुनुरुखुम जिउ रैखा मोनो होननानै नखरनि सोद्रोमाफोरा दुखु फोरमायो। बाक्सानिफ्राय रिपर्ट दिबाजु गयारी। जानायालाय जादों हरनि 1टा जाबायमोन। मानसिया खुनुरुखुमसो बारग'नो हादों। माने इबो दरखंखैजा फैनाय मोनबा सिथ्लाखि बारग'नायनि राहा गैयामोन, उनखैजा दांग्रोदों। मानसिफोरखौ जेबो खहा खालामाखिसै नामा? मानसिखौलाय बिदि खहा खालामासै, स्रि स्रि खारनाय जानायखाय। न'खौ गासैखौबो सेफायलांदों नामा? गासिखौबो सेफायलांदों, मात्र न'नि अबस्थायानो गैया, गाख्रेबजोबदों। हरनि बेसेबांसो रिंगायाव जादोंमोन फोरमायगोन नामा? रिंगाया 1टा जाबायमोन। साबाजै सरकार खावलायनायाथ' दा जोंहा एख' मोनाखै, न'बो मोनाखै सरकारनिफ्राय एख'। दा सरकारा गंसेसो थानो थाखाय न' होनायबा मोजां जागौमोन आरो। दा जोङो थानो थाखाय न'आ गंसेबो गैला, मैदेरा गाख्रेबजोबलांबाय। फारसेनिफ्राय माइरं दै जालांजोब्बाय।